नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंखौ अनसायलांबाय थागोन होननानै आरो अनसायनायजों लोगोसे लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामगोन होननानै। आं दा मा मावनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननि गेजेराव देखायलांबाय थानो नागिरदों आरो। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। आं भिडिअ बानायनायखौ गाज्रि मोनदों ना मोजां मोनदों कमेन्टआव खिन्थाहरलाय। सोर सोर गाज्रि मोनदों, सोर सोर मोजां मोनदों। गाज्रि मोननायाथ' थाखायो ने, गाज्रि मोननायाबो थानांगौ, मोजां मोनग्राबो थानांगौ। मोजां मोनग्राजों लोगोसे गाज्रि मोनग्राफोरबो थाफाखायोना। अरजाया गाज्रि मोनग्राबा। माय लाइफ माय रुल। मिथिबायना लोगोफोर, नोंथांमोना साननो हागौ आंखौ एनिटाइम खुसि थायो होनना, नाथाय गोसो सिङाव दुखु दङ ना। खुगायाव मिनिस्लु जानानै गोसो सिङाव दुखु आरो। मानि थाखाय मालाबा खिथासिगोन आङो दुखुआ मानि थाखाय दं। गोसोनि खोथा गोरबोआव सिथ्रि सिला सिबायाव होननायसो जासिगोन। जाथ'बायहाय। खिख्रमा जाना उरहैगोन आं नोंनि खियावलाय सना, बोरमिया जाना बाहायगोन आं नोंसोरनि थाइजौआव। बेखौ मा खालामनो नागिरदों नोंथांमोना? नायलांबाय थादो। नै थास'खौबो होफानोसै बहलजों। नेबाय थागोन आं अराय सम अराय जिउ। औ थास' रुनो नागिरदों, फै। ओं हारसिंथ' र', दसे खोबना दोनफिनसै। खस्थ'हाय अमा लानायाबो, अमा फिसिनायाबो गोरलै नङा। थास' रुयै रुयै होबाय था। गुन्दै बायनानै होबाय था। गेजेर गेजेर अफ्रि होनो हाबा मोजां जायो आरो, थाब देरो। अफ्रिखौनो मोननो नागिरा माथो दाना।
kasih media sulit. Tasoa आंना फैयै मोननायनि लामाया सफैबाय. एरना होनोसै खनसे. खादौआबो बबेयाव बायनानै ना जाखो खिन्थुलाया बे खादौखौ वालनि बायदि वालनि मा होनो गाहेन बायदि फैयै फैबाय. थास'खौबो रुखांबाय. रुनांगौखौ रुबाय नाथाय समा खारबाय थाबाय. नै दिनैनि थास' रुनाया आंना फैयै जोबनायनि लामायाव. नोंथांमोना आंनि थास' रुनायखौ माबायदि नुखो? नोम्फा बायदि नुदों होननो बिदि बुंहर जाबा गैलालै. सयथिबो आफाखौ मोनथों. मोनबाय. ओंखामाबो मोनजोबथारबाय. बहलाबो मोनजोबथारबाय. आरो मोननो बाखियानो गैथारला. खम गोथाव मोनसिन बे अमाया. संख्रि बहल होद्लाजोबनाय थास' बेसे गोथाव जागोन. ओंख्रि सेराबो दंबावोसो एसे. लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय. आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै. आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामब्लानो जाबाय. आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय. गोजोन्थों.